फुंका हम सर Bukan. मिया जे बैंक नि एग्जाम रेना थांगे जे पार्टी माने सिलचर नि हॉस्पिटल रगो नरक थांगानि खानामानि आबो बम हाय इंखा आरो पार्टी मुंगो थाङै बा गथै तिदो सबायखा बाहाय किसे डिटेल का साग्रा दिसा Like hambai sini joran news channel no actually sing joto saimano 1 tarik ni salo the Tripura State Cooperative Bank exam no runani bagai Tripura hasteni siklaro thangmani a jaga di mahasa hune kaisa place tongo a jaga je forborok thangui tongo bus je night super weber kawi thangka a bus accident engai kabangma borok injured engkha injured man bisingo khoroksa hangka ke Dibras Deborma bo hangka ke o je Maharani kamini sini takho bini hingkai to langma a jaga wono chokha आरो थै थाङा aro thoi thangka ga jefru o incident sengmano viral lekha message joto jaga no sogoikya abono nugoi sini habu bagra blaike kha dunuk jakha khayok jakha tai boni direction banya bol ano tai sini ata Direndro MDC TTDC ni ono sing khorok nino on the spot thangya jaga visit khaye যে ইনসিডেন্ট মানি জাগাও থাঙ্গি সবই বরকনো বাহাইকে যে ভিকটিমস নাই রকনো ফিরবই তুনানি তাই তাম তাম চুবা সুনা আমরকনো কানেক্ট খালাইनायनि बागै बसनो बारजा रखा दा बिनि ककनि मतेनो जों खाना मानि बरेनो जों इमिडिएटली जों नकनि नखरि सिलचर दिगि लाम रखा सिलचर दिगि मिया लाम मानि जों ठीक 3:30 PM 3:30 PM दिगि रगो जों नंख पात्रपुरानि नंखरि आरो 12टा रगो सगुयै जे फर्मालिटीज रक खालायनो तंमानि डेड बडी न तुनानि बागै ताकु देब्रासनि रम दिनिनि पोस्टमार्टम रक आबरक जतो कंप्लीट खायै पुलिसनि जे इश्यूज रक कंप्लीट खायबियै सोंबनो फिरगै तुखा सुरु बसिमिया आ जागाव ताइबो जे सिलचर मेडिकल कलेजो थाङै ताइ सोंगारो ताइ सिनि खरकताम पेशेंट्स बायबो मालायके जे बासो तंनाय रकनि बिसिं आरोनि बिसिङाव दङ सिनि एलोसिस्ट मलसम बंगा आम्बासानि ताइ दङ सिनि बिसिङाव गोल्डन जमातिया ताइ दङ सिनि चंद्रशेखर जमातिया बरक अमरपुरनि गाबो हायनि बिसिङाव ताइ खरकसा बुकु खुंखाय आनआइडेन्टिफाइड आखनो सोंबनो साइमानिया ख ब थाइनि ब जागानि ताइ बिनि बुमुक तामरो जे जागाव सोंनिया बनो मालायखा ब्लाइ कन्डिशन हामिया ते कक सानानि पर्यन्त से ब आ जराबो साइमानिया ता हाय हेनपानो जों जे सिलचर मेडिकल कलेज नि इनचार्ज रकनि कन्टेक्ट नम्बर सोंनाखा ते बरक दिनिनि बिसिङाव जों ताइसा हायनो हाय गोरोंफिने हायता ते हाबोबा ग्रा बरक नबनो एश्योर्ड खायगा जे इनजुर्ड जों रकनि फेमिलि न जे जों जे एंमानि न तो जों फिरगै ताइ तुइ मानलिया फियाबा जे मानसा हाबोबाग्रा चुबानाय ते टिटिएडिसि हापांनि बिसिंथिबो जों चाइतोगै दङ बाहायके बरकनो जों चुबावै मान हायता ओ जे खरकसा थैनाय देब्रास देबरमा बनका फिरब्रा हास्तेति तुजाखासा तुबुइ जों मिया हरनि बिसिङाव न जे पोस्टमार्टम र कमप्लीटिं खा ठीक 1 o'clock हायो 1 o'clock रगनो जों तुबुइ हायगा जागानि अच्छा तुबुइ तिनि मर्निं नि को 6:30 रगो जों बिनि नगो सफायै बिनि आमा बाबु संगय मालायखा ते जतो किसु जे प्रोसेस दंमानि नुखङरि रुफायगा नुखङया फारि जों सालायबायकेटा ओके अगर जे बाद बाकी आरो जे हॉस्पिटल ताबो तंनाय आब्रनि कंडीशन बम हायिं दंसा हॉस्पिटल तंनाय रकनि बिसिं ओ जे आं आइडेंटिफाइड जे मानि बलाइके सीरियस बलाइके कंडीशन सीरियस हाइमानिया हाइबानो दिनि संतायसा गोरोंहनाय जे आरोनि हॉस्पिटल नि इनचार्ज रक बाय ताइ जे सामान्य एलोसिस्ट मलसम बिनि मकल किसा फाटिका ताइ खांगारक दुकुमान खाता बिनि किसा इनजर्ड कंडीशन न आइता सर ओम हाय पार्टी मुंगो बम हाय वेदर हामियानि बागै दोनखाना बा बम हाय किसा रिजन तामंनि मानखानाबो बाहाय जों जे खानामानि गांकाय जे गारि चालकनि ड्राइवर ब किसा चौवाक रक नंजाक खनि खानावो गामो एक्चुअली ब्लाइके चालिया बिनि न संका आबो दुस नि नुक्ता दाई जेहेतु गोबां पेसेन्जार न तै थांमानि बिनि रेसपन्सिबिलिटी दं आबो न सेफ
Hetlangani fiaba boni jise chowak nang jak sung abo khanaka saimaka haipano father sung investigation khlai tongo amo bahai rok haida O driver ka tabo boka sak dukudo mangka ba tir basi ka boro tong tabo boka. bo to tabo case rok khlai jak khagmini again so kai bo tabo saimania ko bo jaga o haida Okay, okay, sir. Tambay. Kerang mabagit.